बे जायगायाव फैनोबा एकदम हादान सिङावसो बै लामाया डेन्जार हाग्रा हादान बियो बेनि एकदम दावखोथारनानैसो दं बे जायगाया बरिया मोजां जायगा नै दैज्लां बहरावबो दै फैया नामा बेजों गिदिर जायो बबे बुस्थुआलाय बैयाव गिदौबो आरो नोंसोरो ए फैदो सिन्देल सुनांगौ नों खिथादोब्रा काहानिखौ हा खुलुमबाय लोगोफोर दा आं नोंथांमोननो मोनसे माने जोंनि बर'नि माखासे जेनेबा माने खुगा खुगा सोलिबोनाय बाथ्रा आरो बेफोरो ओमफ्राय बेखौ जेनेबा जोंनि बर'नि अजा रायनाय नङा होमबा मोदाय होनायावहाय मोदाय राया होमबा अजा रायनाय बेफोरावबो बे बुस्थुखौ बाहायो बे बुस्थुआ माने नंगौबो नङाबो माने माखासे जोंनि गोदोनिफ्राय सोलिबोनाय माखासे खोथा बाथ्रा जायफोर माने जों सैथो हिसाबै सोरबा सोरबा फोथायो सोरबा सोरबा फोथाया बेफोरबायदि आरो दा बे जायगाया ओरैबायदि हाग्रा सिङावसो बेयो जाहैबाय एकदम चिरां डिस्ट्रिक्टनि खुंग्रिंनि साहा फैनाय आरो बे जायगाया माने हाग्रा सिङावसो बेयो ओमफ्राय बेयावनो सोरबा सोरबा माने खेराइ फुजाबो होफैयो सोरबा सोरबा हयथ' गोबाङानो मिथिखागौ बे जायगाखौ ओमफ्राय बेहाय अन्थाइ थाइथाम होनना बुङो बेयाव फाथाल साना अन्थाइ थाइथाम होनो बैयावहाय उनावहाय दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि ओमफ्राय बेखौ माने खुगा खुगा सोलिबोनाय बाथ्रा आंबो मोजां मोनसे आं दासो मिथिलुदों माने बेयावहाय मानसिफोर खिन्थानायावहाय माने बेहाय माने ओंखाम संजायोमोन जाहैदों गोदोनि जोहोलावआ अबेबा मोनसे सोरबा जोहोलाव सासेया जोहोलाव दैमालुखौ होनगोन सिखोना जोहोलावखौ आं मोजां मिथिजोबा माने बुस्थुखौ आं दहायसो मिथिदों ओमफ्राय बेहाय माने बिदि होननानै माने बे फोथायनाय दं आरो गोदोनिफ्रायनो बर'फोरनि ना खुगा खुगा सोलिबोनाय बाथ्रा बेखौनो दासिमबो सोरबा सोरबा फैबा फोथायो सोरबा फोथाया ओमफ्राय जायनाखि फोथायो बिसोर बाहाय फुजा होफैयो सिगांनिफ्रायनो फुजा दिनैनि बाथ्रा नङा गोबावनि सिगांनिफ्रायनो खेराइ फुजाखौ बे उननि माखासे हाग्रा दं बेफोरावहाय होयो बेयावबो गामिनि माखासे मानसिफोरनिफ्राय आं सोंनानै मिथिनो मोनदों दा बेयाव जाहैबाय अन्थाइ थाइथाम होननानै जों बेखौ माने फोथायनाय आरो बे सिगांनिफ्रायनो बाहाय फुजा होफैयो दा बर'नि जोंहाय फुजा होफैनाय नै बेखौनो रायखाङो अजा रायनाय मानायफोरावबो फाथाल साना अन्थाइ थाइथाम होनना बुङो बे जायगाखौ ओमफ्राय बे अन्थाइया नै ओंखाम संनायाव जेरै अरदाब बायदि मोनथाम थाया होमबा बेबायदि मोनथाम दं बे अन्थाइया नै बेबायदि फुजा होनायनि दागबो दं नै बेयावहाय फैसा खुस्रा बायदिसिना मानसिफ्रा सोर सोर फुजा होफैयो बाहाय फोथायनाय सोरबा फोथायो सोरबा फोथाया बे जाय फोथायो बे गावबा गाव फुजा होफैबाय आरो ना बेफोरबायदि दा नै बाहाय दाग दंजोबो बेयाव नै अन्थाइ दं बे फुजा होनाय माबाफोर दाग दंजोबो नै बेफोरो आरो गोदोनि जारिमिन बे ओमफ्राय नैबे सिजौ दङ सिजौबो दं नैबेहाय नैबे सिजौबो दं बेहाय बर'नि बे अजा रायनाय मोदाय रायनायफ्राव नोंथांमोना बे अन्थाइ थाइथाम होनायखौ बेयावनो खोनानो मोनगोन दा बे बुस्थुआ नैबेयावनो दं नैबेनो नायबानो जाबाय लोगोफोर बिदिनो खेराइ होग्रा जायगाया बिथिं दङ नैबेहाय बे जायगायाव खेराइ होयो बे जाबाय गोदोनिफ्रायनो माने जोंनि बर'नि फोथायनाय आरो ना बेफोरबायदि बाहाय जेनेबा खेराइ फुजाफोरबो बै हाग्राथिं नोंथांमोना देखायगोन ओमफ्राय बे अन्थाइ थाइथामा जाहैबाय बैयाव दङ दहाय नोंथांमोना देखायखांखाबाय बेजों दै बोहैयो बेहायथ' दै थायोना मेसेङाव दा दै गैथ'आ आरो बर्थमान जुथा गानजासिगोनदांलै ना गानला खेराइ होग्रा जायगा नै बिदि गाखोलायनांगौ माथो एसे गोजौ एरिया बेना नै बेबायदि एकदम हाग्रा गेजेरावसो बेयो लोगोफोर जानला मोनला फैजाया खेराइ होफैग्रा एरिया बेफोरनो ए न'बो दंबावो हनै आगोलनि खेराइ होनाय नै न'फोरा दं दाबो बबे समाव खेराइ होफैयो अब्लाय मानसिफ्रा माबायाव मेसेङाव बै खेराइ होनाय टाइमाव बाहाय खेराइ होफैयो मानसिफ्रा नै बे हाग्राया नै बेनो फुजा होफैयो आरो खेराइ होफैग्रा जायगा मेसेङाव फैबा बेखौ माबा नुगौमोन दाथ' नै हाग्रा दुजोबबाय बाहाय गासिबो मोदाय फुजा होजोबो आरो बैथिंबो नै हा
नै बेलाय नै दागफ्रा नै दासो गाफैलाबायबावबाय दे बेबायदि दं आरो थाम्फै बिराद दङ बेयाव दै बोहैयो ओमफ्राय गोदोनि जारिमिन बर' हारिनि जेनेबा जोङो बायदिसिना अजा रायनाय मानायफ्रावबो बे सोदोबखौ बाहायथारो अन्थाइ थाइथाम होननाय दा बे बुस्थुआ रियेल बुस्थुआ बेयावनो अन्थाइ थाइथामा माने अगदाब बायदि मोनथाम दं आरो बेनो दा बेनो दहाय नोंथांमोननो जानाखि देखायदों नैबेनो बेनो ओमफ्राय नैबेजों दै बोहैयो दा दै गैथ'आ बर्थमान दा ओरै एरिया नैबे गासिबो दै बोहैजोबो बेयो लाखोना नै दालाय दाखाजों नै दखरसे जालायलायदों बिथिं बैयो बैयो नायल' नै बोखारथ' जाबाय बाखायलां इबरखौयै बागोन ओंखारो आं